So hello Kristoni onjagra लोगोफोर सिगां सिन्थारावनो गोजौ सिन्थाराव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ बे समाव बयनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। So लोगोफोर दायो बे समावहाय नोंथांमोननिसिम बा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय मोनसे गोदान ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। So आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। So बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो साननाया बेनो दि जोंहा गोदान गिर्जा न' लुगासिनो दङ। बे गोदान गिर्जा न' लुनायावहाय जोंहा बिराद खामानि मावगासिनो दङ। दायो जोंहा गिर्जाया गैथ'वा नालाय माने फुराना गिर्जाखौनो सिफायनानैहाय बे जायगायावनो लुफिनदों। बेनिखायनो जोंहा गिर्जा खालामनो बिराद दिगदार जागासिनो दङ अखा बांखा हाब्ला। So बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आङो लानानै फैबाय। So आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। So नायलांबाय थादो लोगोफोर सोर मा रोखोम खामानि मावदों बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आङो। हायना मुलिसो होदलाबायखै नामा बे लिस्टफ्रावलाय? एसे नोजोर नांखै नोजोर नाङाखैना बारा हौवाफोरनि खाथियाव। मा मोनथिनो जोंफोरखौ नोजोर नांनाय नाङै। रायजोनि ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ जोंना मामुनिया बिराद मैगं थाइगं हादों। नै जादों लोंदों संगासिनो दं ओरैनो माखासेबो। हाब्रुखौ नों दागोसखांखोब्रा सिगां दै फिसिनो हायाबा बोरैथो बानायनो हानो। गिर्जा न' फ्लरनि हाब्रु खालामगासिनो दङ एसे बारा मोजां जायाखैखाय। आं होनोना सिगां दैया थिलै बाहाय खिनाया नायलाय दा मा खामानि जाखानोसै आं खिनाया रानबायब्रा आगोलथ' गिसिखामोन ना नायलाय दैसोगासिनो खिन्थु हाया आयं फुरा गोजाबा दा लासैरा आराय हिनजाव जागोन मटरजोंना दा आयु मिथिगौ नोङो सिनि रोजा रोजाफैलै खामानि मावबा रेजेट नांगोन बाबाय हाब्रु नांजाबायबा दा फैखा। So दायो बेवहाय जोंहा हाखर जावबावबाय एसे सिंनिफ्राय एसे ढालाय होबावनोसै गिर्जाखौहाय बेबायदि खालामबावबाय आरोखि नै। So दहायनि हाखर नुनायफोरखौ दा जोङो इथा गोबाय फुराना इथा गोबाय मामा मामिखौ जोङो बे हाखराव होजोब्बाय आरोखि ना। माने शलिं सिस्टेम जाबाय आरो बेनि सायावहाय माखासे अन्थाइ फिसा फिसा थाबावगोन ओमफ्राय बेनि सायावसो ढालाय होनाय जागोन आरोखि नै बेबायदि जोङो होबाय आरोखि ना नै बेबायदि होबाय आरोखि। स' मा रोखोम नुदों नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजोंहाय माबाफोर खालामनांगौ दंबावोब्ला अननानै खोन्थाहरगोन। जोङो बेबायदि होबाय आरोखि बेबायदि हाब्रु खालामबाय दायो। बार फ्लरा बिदिबा गोरा जाहैबाय गावा नै बेबायदि जानानै दं आरो दायो। ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर दायो जोंहा गिर्जा न'आ जागासिनो दङ लुगासिनो दङ ओमफ्रायहाय बिराद खामानि मावगासिनो दङ आरोखि ना दायो। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आङो नै माने बिराद गिर्जाया हाबनो जारला जाबाय आरोखि जोंहा नै गिर्जानो गैथारला सिथ्लायावसो खालामो प्लास्टिक खोंनानै सान्दुं दुंबा बिराद गरम जायो जिरायनो हाया आरो अखा हाब्लाबो बिराद जारला जाया माने बे फुराना गिर्जाखौनो सिफायनानै बेयावनो लुनाय जादों नालाय जोंहा बेफोरबायदि जादों आरोखि। स' नायलांबाय थादो नै लोगोफोर आं माखासे जिनिसखौ नोंथांमोनजों शेयार खालामबावनि नायबाय बिराद दायो मावगासिनो दङ मिस्ट्रिफ्राबो नै खस्थ' खालामनानै। दादा किरकम हाबसायनाय ना? हाबसायनाय एकदम ভালো ভালো
হাফসে কি করবে হ্যাঁ কাজ করলে তো হাফসাবে না উপায় নাই ওদিনকে তোমার ইউটিউবে পাইলাম না আচ্ছা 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 তে আমি দেখে দেব রাত্রি হ্যাঁ দেন তো হ্যাঁ আর মারো আমাকে ধরো হ্যাঁ আচ্ছা দে ভালো লাগছে না হ্যাঁ আচ্ছা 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 হাফসাই নাই না না আচ্ছা তে ঠিক আছে রে তাহলে যদিও হাফসে 2 কাপ চা খেয়ে ঠান্ডা হয়ে গেছে আচ্ছা দাদা ও দাদা আমাকে বলছে হ্যাঁ তো এই গেজাটা আছে না হ্যাঁ এই গেজাটা আর ওইটা কি বস্তু এটা হ্যাঁ গেজাটা সরকারই দিছে নাকি সরকার এই গেজাটা হ্যাঁ গেজার কাম যে চলিয়েছে হ্যাঁ এই টাকাটা কি সরকারই দিছে নাকি সরকার আপনি জানেন না জানে না না আপনি জানেন না জানে না আমি তো জানি না আচ্ছা আপনাকে জিজ্ঞাসা করলো মানে একটা এনজিও আছে হ্যাঁ ওই এনজিও থেকে আমরা পাইছি ওই গির্জাটা আর কি ও এনজিও তরফ থেকে দিছে হয় হয় সরকার থাকে না আচ্ছা হ্যাঁ তাহলে সরকারি কোনো লিঙ্ক নাই না নাই লিঙ্ক নাই তার মানে এটা জেনারেল সোসাইটি দিছে না হয় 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 ওটা জিজ্ঞাসা করলো আজিকা কিরকম ভালো ভালো দে এরকমই হওয়া লাগে রে ধন্যবাদ ফোন বেশি ভালো না ওকে ধরা লাগে না দাদা हेलो लोगोफोर माब्रै दङ दायो जोङो बिफा फिसाजो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय माखासे खोथा जोङो जिरायनानै दङ बिफां सायायावहाय स' आसा खालामो नोंथांमोना बयबो बे गोथां इसोरनि अननायाव बयबो गाहामैनो दङ होननानै जों आसा खालामदों स' दायो ना ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर बिराद जोंहा गिर्जानि उसुबिदा जागासिनो दं आरोखि ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ मानसिफ्रा सोरबा बांसिनानो फैनो नागिरा गावबागाव बेस्थ'जोब गावबागाव खामानियाव थांजोबनाय एल्ला 6-7 जनल' जाखायो मावनायफ्रानो हाइस्ट उफोराव 10 जनसोल' जालायलाङो आरोखि बेफोरबायदिजोब दायो माखासे मिस्ट्रिफोरबो दङ जोंहा मावगासिनो दङ स' दायो जोङो होमब्लाबो जा हायो जा ओंखारो जा फैयो आरोखि ना बेखौ जों मावगासिनो दं आरोखि स' अननानै जोंनि बे गोदान गिर्जानि थाखाय अननानै आर'ज खालाम नोंथांमोननिसिम बेखौनो आं खावलायहरदों ख्रिस्टियान हिसाबै जिसु ख्रिस्ट'नि बिसा हिसाबै बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे बेखौनो आङो शेयार खालामदों आरोखि स' नायलांबाय थादो ने आं माखासे जिनिस नोंथांमोननो आं खोन्थाबावनि बे समाव मा सुखोब्रा हा मा ओंख्रि आलु दाउ ओमफ्राय दालि जहल आप रोहो रोहो ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ नै दायो दालि दुलि मामा मामि जाहोनो थाखाय बेदरालाय बोरैथोब्रा एसे दिन्थिगौमोन आं बेदरखौबो आरो नोंहालाय मा मा देखो बाबा दे इखेनाया नोंबो दंखायोमोन ना नायजुरा साजायनायसो औ खामानि सलिनि गासिबो गिर्जानि खामानि मावनानै ओंखाम जाबाय स' लोगोफोर नायदो नै गिर्जाया बे सिस्टेम जाबाय दायो बारा गोलाव नङा नायदो नै मिडियाम टाइप जाबाय आरोखि बारा गिदिरद्रायबो नङा दायो बेबायदि जानानै दङ स' नायलांबाय थाबावदो बाखि जिनिसखौ स' लोगोफोर आंनि साबस्क्राइबार्स आंनि भिउवार्स आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गुसुं ब्लग भिडिअखौ नायनानै इनायनो मोजां मोनबाय स' आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन मदद खालामलांबाय थागोन होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं गिर्जा लुनायाव खामानि मावनाय ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै बयनिसिमबो मिजिंथिहरबाय आरो आंनि गुसुं ब्लग भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों बाय